खुलुमबाय फुंबिलिनि खौराङाव बयखौबो बरायबाय। दिनै 28 जुन 2024 दासिम मोननैसो खौरां लानानै फैदों। आसा खालामो बयबो खौरांखौ खोनासंलांगोन होनना दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ क'क्राझारनि फाग्ला बाबा मन्दिराव दावबायहैदों बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ। मिथिनो मोननाय बादिब्ला क'क्राझारनि फाग्ला बाबा मन्दिराव सिखाव हाबदों। जाथायखौ खोनानानै बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ फाग्ला बाबा मन्दिराव दावबायहैयो। मख'नो गोनांदि क'क्राझाराव थानाय फाग्ला बाबा मन्दिराव बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ दावबायहैनानै मन्दिरनि सोरगिदिं बाउन्डारि फेन्सिं खालामनानै होनाय जासिगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों। नैथि खौराङाव दङ मानसि गोमादों। चिरां जिल्लानि खुंग्रिं सामफागुरि गामिनि थफसा बसुमतारिनि फिसाज्ला मिथिसार गान्दागाला बसुमतारिया गोमानानै दङ। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 2023 मायथाइनि 29 दिसेम्बर खालि खुंग्रिं हाथायाव फैनायनिफ्रायनो दिनैसिम न' फारसे थांफिनाखै मिथिसार बसुमतारिया। गोबां सान बारलांबाय नाथाय मिथिसार बसुमतारिनि दिनैसिम जेबो खौरां गैया। बेनिखायनो सोरबाफोर मिथिसार बसुमतारिखौ बहाबा नुसनोब्ला जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां हरनो खावलायदों नखरनि सुबुङा। जानबुं नम्बर 9678955699 आरो गुबुन मोनसेबाव 8638986022। थामथि खौराङाव दङ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि आउटपस्टनि बेन्दोंआव थानाय समरपुर गामिनि सोमदोन बसुमतारिनि नखराव आयेन बेरेखा बिलाथि जौनि कारखाना। थांनाय 23 जुन खालारखालि गुवाहाटीनि एक्साइज डिपार्टमेन्ट आरो क'क्राझार जिल्ला एक्साइज डिपार्टमेन्टआ आयेन बेरेखायै बिलाथि जौनि कारखाना खालामनो नागिरनायखौ जब्द खालामनो हायो। मख'नो गोनांदि जब्द खालामनाय समाव सोमदोन बसुमतारिनि नखरजों लोगोसे खाथि खाला जायगानिफ्राय 50,000 बिलाथि जौनि खालि बथल, 95,000 बायदि रोखोम जौनि लेबेल स्टिकार, बथल मुख्रा होथेग्रा मेसिन, 60,000 नंखाय हल'ग्राम, 60,000 जौनि कार्टन आरो गोबां बेसादफोरखौ एक्साइज डिपार्टमेन्टआ बोखांनो हादों। ब्रैथि खौराङाव दङ जोबोद दुखुनांथाव खौरां। मजाथिगावआव सारअन्थाइ गावनायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो सासे लाइमोननि गोब्राब जोखोम। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव मजाथिगावआव मैया 5:30 रिंगायाव 29 बोसोर बैसोनि देबजित राभाया आबादथिलियाव जुखाम रोगाबाय थानाय समाव हरखाब अखा खोरोमनानै सारअन्थाइ गावनायजों गाव गाननाय पेन्ट गस्लाजों लोगोसे देहायाबो खामनानै जायगायावनो जिउ गोमायो। आरो बे खाथियावनो साबा माइ गायबाय थानाय आइजोफोराबो सारअन्थाइ गावनायजों गोब्राब जोखोम जायो। गोब्राब जोखोम जानाय कनिका राभाखौ सोनाब बंगनि सिलिगुरिनि हस्पिटालाव लांनाय जायो आरो साब्रैखौ सरकारि देहा फाहामसालियाव थिसननाय जायो होनना बुङो गामिनि सुबुंफोरा। बाथि खौराङाव दङ 20 बोसोर बैसोनि रैखा बसुमतारिया गोमानानै दङ। चिरां जिल्ला रुनिखाता आउटपस्टनि सिङाव थानाय सानजौरां गामिनि रैखा बसुमतारिया गोमानानै दङ। बिफा बियस बसुमतारिया फोरमायनाय बादिब्ला रैखा बसुमतारिया बेंगालरनिफ्राय न' फारसे फैनानै थांनाय शुक्रबार बारायखालिनो बङाइगावआव सौफैबायमोन। नाथाय आङो गुवाहाटि थांफिननोसै होननानै बिफानो खोन्था हरदोंमोनब्लाबो जेबो खौरां मोनैलाय गोबां जिंगाजों बुग्लिम जानानै दङ। बिफा बियस बसुमतारिया बुंबावोदि आंना फिसाज्लाया सानफ्रामबो मोजां गाज्रि न'खराव खौरां लाहरबाय थायोमोन। नाथाय दा गुवाहाटियाव थांनोसै होननानै थांखांनायनि उनाव सप्तासे जाब्लाबो जेबो खौरां गैया होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो नैबे सावगारियाव नुनाय लाइमोनखौ सोरबाफोर नुसनबायोब्ला 6901652696 जानबुं अनजिमायाव खौरां हरनो खावलायहरदों बिफा बियस बसुमतारिया। द'थि खौराङाव दङ जोबोद दुखुनांथाव खौरां। सारअन्थाइ गावनायजों परबतजरानि महरसिं ब्रह्मनि जिउ खहा। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय गम्भीराखाता पार्ट 2 दुन्दियाबारि गामिनि नखर बेंगिरि महरसिं ब्रह्मआ सोरांस्रि 4 रिंगा समाव न'निफ्राय सिथ्लायाव ओंखारनाय समाव सारअन्थाइ गावनायजों जायगायावनो रुंसारि जायो। मख'नो गोनांदि महरसिं ब्रह्मआ संसार जाफुनाय 25 बोसोर बैसोनिमोन आरो बिहा 3 बोसोर बैसोनि सासे फिसाजोबो दंमोन। बे जाथायाव काजिगाव पुलिस थानानिफ्राय नुजाथिफैयो आरो ओनसोलनि सुबुंफोरा गोबां दुखु मोननाय फोरमायदों लोगोसे सरकारखौ अनसुंथाइ हरनो थाखाय खावलायदों। स्निथि खौराङाव दङ गले गले जिनाहारि जाथाय रायजो नाङैनो गोख्रों फिनजाथाय। सनितपुर जिल्लानि बरसला बियाबनि सिङाव थानाय तिलिया गावआव सासे उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनो नारा नाथा नाजानायखौ बिथा खालामनानै ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा थेलामारा पुलिस थानाखौ बेंखनना गोख्रों खुदिर साननाय दिन्थिफुंदों। मैया फुंबिलियाव थाखो 9आव फरायनाय सासे उन्दै हिनजावसाखौ स्कुल इउनिफर्मआवनो जिनाहारि खालामनो नाजानाय गिख्रंथाव थासारिखौ लानानै ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा गोख्रों खुद्रि साननाय दिन्थिफुंदों। 8थि खौराङाव दङ डिमाकुसियाव सिखाव सन्देहआव बुनाय जाथाय। एबसुनि सायाव थानायाव केस होनायखौ दैखांफिनबाय। थांनाय मंगलबारनि हराव डिमाकुसि सहराव थानाय गंसे मबाइल गलायाव सिखाव हाबदोंमोन। उनाव सीसी केमेरानि फुटेजनि हेफाजाबाव सिखावखौ सिनायना हमनो हादोंमोन। बे जाथायाव डिमाकुसिनि सासे दीप सरकात मुंनि फरायसा सेंग्राया लोब्बा थानाय खौरांखौ हमजानाय सिखावआ फोरमायो।
सिखावखौ लाना दिप सरकारखौ गलादारनि हेफाजाबगिरिफोरा गारि गंसेजों दिप सरकारखौ दैखांना लाना फैयो। लाबोनाय समावनो सिखाव होनना मिथिना दिमाकुसिनि गलादार आरो रायजोफोरा मोजाङै नायबिजिरनो दिमाकुसि एबसु अफिसाव लानानै फैयो। बे समावनो सिखाव होनना मिथिना नायफैनाय रायजो राजाफोरा बुला बुसि खालामनायाव एसे जखम जायो। बे जाथायाव दिमाकुसि दखरा एबसुनि दैदेनगिरिफोरा लोब्बा दं होनना दिप सरकारनि बिमा आरो नखर फोलेरा न्याय मोननांगौनि थाखाय दिमाकुसि एबसुनि सायाव थानायाव केस होयो। बेखौ लानानैनो मैया दिमाकुसि दखरा एबसु आरो बेंगलि फेडारेसनजों जयै सावरायलायना थांनाय 25 जुनाव सासे दिप सरकारखौ लामानिफ्राय हमनानै एबसु बिबानगिरिफ्रा मावखुलियाव लाबोनानै बुदों होननानै जाथायनि सायाव बिमाया केस थिसननायनि सायाव गुवारै सावरायलायो आरो मैया मोन्नैबो फरायसा आफादा सावरायनायनि गेजेरजों दैखांनानै लाफिनबाय होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। दिप सरकारनि बिमाया सोर फरायसा आफादनि बेखौ मोनथिया। दिप सरकारखौ बाहेरनि मानसिफोरासो बुदों। एबसुनि रावबो सुबुङा बुवाखै बेखौ बेंगलि फेडारेसन फरायसा आफादा गासैबो सावरायलायनानै केसखौ दैखांफिनना होबाय होननानै फोरमायदों। बिथांमोना फोरमायबावदों, दिनैनिफ्राय ज' जानानै खौसेयै खामानि मावलांगोन आरो जों रावखौबो एना एनि जाहोनो होनाय नङा होनना खौरां मेलनि गेजेरजों फोसावो। दिनैनि खौरांगिरि मेलाव दिमाकुसि एबसुनि आफादगिरि बलराम बर', बिटिसि अल बेंगलि जुब जात्रा फेडारेसननि जानानै उदालगुरि जिल्ला आफादनि आफादगिरि रनजित देबनाथ, दिमाकुसि जननि आफादगिरि बिथांमोना बाहागो लायो।